बिराद ना बोनलाबायदोनो लोगोफोरनो दुगैस्रां लोबस्रांसो आङो थांनोसै आरोना बिराद हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथे मनखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाबा चेनेलावहाय गोदानै हाबसननाय दंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो गय जादों लोगोफोर माबा फुंनि ओंखाम गोजां सोरां जाखांनानै गय ज्रोम जाबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो माने इन्ट्र'खौ खानसे एरायनानै होखाना लाबाय नङाबा बावगारगारोहाय लोगोफोरा आंहा इन्ट्र'खौनो होनो थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै बिराद ना बोनलाबायदोनो लोगोफोरनो दुगैस्रां लोबस्रांसो आङो थांनोसै आरोना बिराद साफा दुगैबायमोन थाव साव फोनबायमोन क्रिमसिम लगायबायमोन फेसवास टेसवास लगायबायमोन लोगोफोर ओमफ्राय बिजाव जालिया न' खाथिना बिराद आथुर लिंहरबाय आरोना ना गुरनो ओमफ्राय नै जेखाइजों खबाइजों लाबाय आरोना लोगोफोरा आङो दुगैखांनानै बिराद बाबायमोन थांनो थेवब्लाबो माने नानि महिनाया डेन्जार ना मोनदो होनना खोनाबानो बिखायानो ख्लाब ख्लाब बिख्लो बिख्लायानो बिखा बिख्लानो मावजोबो लोगोफोर ओइ जिखौ बिफा एसे लामस्रोना दोनदो दा सिखौ सुस्रा जुबाय आं नै जमा जमा दोनदो ओमफ्राय एसे लामना ओइ बाबुनि जुथाखौबो एसे लामना हो आं थांबाय थानोसै आरो फिसालाया नाय आङो मबाइलखौ लांबाय थालायला लोगोफोर बोरायनो होलांसै मबाइलबो लाबाय थानो सोलाबा नालाय ना गुरनाय टाइमावलाय ओइ फिसालाया इनो बालायाव गेलेबाय दं बिराद ना मोनदोनो लोगोफोर नो मबाइला लाखिनो खबाइया बाजारनि माबायाव मोननाय 150 थाखानि मोजांथार ना ओमफ्राय नै मुखाखौ आरो आब' सुमारिया हेबना हरबाय बोखांलायबावनांगौसो जेना मेला हेबना हरदो नै खये खथे जालायो नै फारसे गोजौ फारसे गाहाय जालाय नुवाखै नै रोङानो गावबो ना सेनार माखाना हाबजोब्बाय नोंसोर दांना हरनानै सेनार बालिफोरानो खबाखौ हाबबानो जागोन ना थांनो टिकटि गायनो ओंखारबाय ओइ मेनलानि माबानाया मोसौ बोलाया लखबना देखायनि र' लोगोफोर बेसे बुरजा ना मोनबोखो आङो बाया मोजोमा गुरनो थांबालाय बिराद मोजां मोजां ना मोनबोयो आरोना लोगोफोर नै बरिया थाबोबावबायसो नै सिंग्राया नै लोगोफोर बिराद मोजां मोजां ना मोनबोयो आरोना नाथुर ओमफ्राय बिदिनो नै नाथुराबो जि गिदिर गिदिरथार नाथुर बिमा ओमफ्राय बोथिया ओमफ्राय खांख्राइखौबो फिसा फिसा आथिं गारालासिनो लाबोदों आं लोगोफोर दिनैथ' जाखाया नालाय गाबोनसो जागोन ओंखायनो माने आथिङैनो लाबोदो आरोना गोथाङै थानाय बायदि ओमफ्राय नै लोगोफोर बिराद मोजां मोजां ना मोनबोबाय आरोना ओमफ्राय लोगोसे माने साम'बो मोनबोबाय एक गुलि मेट' सिकार होननाय बायदि ना नाबो गुरनो थांबाय ओमफ्राय साम'बो मोनबोबाय आरोना ओमफ्राय बेखौ दै सोमना दोननोसै र' दा दिनैथ' जानो हाखाया गाबोनबोथ' जानाय जायो खुनु गेरेन्टि गैया माला जानाय जायो नायनोसै र' बिराद साफा ना मोनबोबाय नै जानोनो जाजानोनो फग गैखायामोन खोमा ना लोगोफोर भाग्यआवनो गैयामोन होननांसिगोन आरोना बेसेबा गिदिर ना सेनारा जेखायावनो हाबदोंमोन आरो ओमफ्राय आखिखैसो ओरै हमनानै ओमफ्राय खबायाव सोहां जानायावनो थल्ल' गलांनानै मालाय गैया नागिरफिनबाबो मोनासै आरोना फग गैयाबा बिदिनो जाजानो बादों ओंखायनो गलांबाय थेवबो गोसोखौ माबा अखान्थि मोनो आरोना एसे गिदिर ना हाफेरा हाबनाय ओमफ्राय गलांबाथाय बिराद गोसोखौ माने दुखु मोनोना लोगोफोर आरो जियानो जादोंला थांबाय आरोना इसे जि जोमस्रोलायना फैबाय आं लोगोफोर ना गुरनो थांनानै बिराद माने बिखायाव थान्दा हाबनानै गोजांनायखौनो खारा मोनलाय लांबाय आङो ओमफ्राय नै फोथाराव दसे फैबाय आरोना लोगोफोर बोरायनि खेथिखौ माबायदि जादो एसे लोखिफोरखौ नायनो फैस्रांबाय ओमफ्राय बेयावनो आङो दहाय मोनसे आपडेट भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर बे भिडिअखौ माने साइलेन्टसो जादों आरो मानि थाखाय साइलेन्ट जायो बुजिनानैनो मोनलाय लांला आरोना माबा बबिसो जालाय लाङोहाय लोगोफोर माया मा खालामो मिथिलाय लांला ओमफ्राय लोगोफोर
दा जे नोंथांमोना भाइरेल भिडिअ नुबाय दङ ना बे सासे 15 बोसोरनि सासे लाइमोनखौ खामानि होगोन होनना लांनानै गाज्रि खामानि मावनायखौ दा बेनि सायाव आङो फंनैसो माने बुंबावनो नागिरदों आरोना इनिफ्राय लोगोफोर माने दायो जों हिनजावफोरनिबो बहुद दाय आरोना बिमा बिफानिबो बहुद दाय दिनै थाथाय दायो 15 बोसोरनि गथ'खौ बेफोरबायसा खामानि एफा उन्दै बैसोआवनो जुदि बेफोरबायसा खामानि नागिरनानै थाङोब्ला जिखियानो जायाथों न'खराव गोरिबानो जायाथों मानो बा दुखु खस्थ'आनो जायाथों मानो अब्लाबो एसे माने देरनाय बा बुजिजासे थानांगौ आरोना लोगोफोर इनिफ्राय आङो बिराद दुखुबो मोनदों लोगोसे आरो बिमा बिफाखौबो आङो बिराद दुखु मोनदों आरोना दिनै बिमा बिफा थानानै माबोरै बेफोरबायसा एसेबां खम बैसोनि समाव बेफोरबायसा गथ'नि जिबनखौ माने बरबाद खालामनो मोनखो नोंथांमोनाबो सानना नाय लोगोफोर ना माबाफोर गाज्रि बुंबाय आथिखालाव बहुद साननांगौ जायोना लोगोफोर ओमफ्राय दायो बै थांग्राफोराबो जायबा हिनजावसा जायबा बिमा बिफा बेफोरबो माने सानग्रोनांगौमोन आरोना थिनहरनायनि सिगां आंनि फिसाखौबा मा खालामहैगोन मा मागोन बेफोरबायसा आजिखालि फोथायनो हायाथ' निजिनि बिदाजों समान बैसोनि बा निजिनि बिबथैजों समान बैसोनिब्लाबो माने रावबो फोथायनो हाया ओमफ्राय दायो बिनानावनि भिडिअखौ एसे होना होनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय जोंखौ थगायना लांदों अरुणाचलाव पापुआ ओमफ्राय आंखौ जर जबस्ति सेक्स खालामदों ओमफ्राय पापुनि लोगो दावहारुना आंखौ दावहारुआ जर जबस्ति सेक्स खालामदों लांनानै बेना हिन्जाव दंखायो फिसा सानै गोनांहाय हिन्जावा बेंगलराव थायो माहा लांनाय नोंसोरखौलाय जोंखौ अरुणाचलाव लांदों बिसोरो आंखौहाय जर जबस्ति सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन जर जबस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ नोङा नोंदोलाय मारै कन्टेक्ट जानायमोन बेलाय आं जेबो मिथिया बेखौ सिनायाबा आङो ओमफ्राय आंनि लोगोआ मिथियोमोन आरोना बे लोगोनिफ्रायसो नाम्बारखौ लानानै बियो आंखौ माबादों ओमफ्राय आंनि लोगोखौसो लिंहरदोंमोन ओमफ्राय आङोहाय लोगोफोरजों थांफादोंमोन लोगोजों नों मा गामिनि आंनो बैग्रिबारि नोंहा बैसोआलाय बेसेबां 15 ओमफ्राय बैग्रिबारिनि मा नाम नोंलाय रंगिना मबे बैग्रिबारि गट खाथिनि नोंनि नामखौ गोसा बुं रंगिना मा लिरो हिन्दु ना खृष्टान नों दा दावहारुखौ लादो मिथिबाय मानो नांला नोंसोर उन्दुबाय सेक्स जाबाय माथो सानै गथ' दंनो ओमफ्राय हिन्जावा बेंगालराव थायो बिसोरो ओमफ्राय जोंखौ जबरदस्ति लांनानै फैसा होनानै खामदों आरोना ओमफ्राय जोंहा न'खराव मामा बाबा आंल'सो दं मामानि नामालाय मा नाम मामानि नामा सन्देसुरि बसुमतारी बाबानि नामा प्रसेनजित बसुमतारी ओमफ्राय आंनिया टुनु बसुमतारी नों सिनाया गारालाय मारै थांखो आङो पापुखौ सिनायखायोमोन ओमफ्राय दावहारुखौबो सिनायामोन आबो दावहारु बे सिनायाबा मारै उन्दुखो माने बिसोरो लिंहरदोंमोन ओमफ्राय आं टुनुजों थांबाय आरोना लिंहरनायाव बोरायालाय मा लाबोखाय प्लास्टिक गोसोमावलाय मिथाइ जानो लुगैखाना दंहाय आङो दिनै ना गुरलु गुरला मेंलु मेंला जाथारदो लाबो माबार मा मिथाइ लाबो बोराया मा मिथाइ लाबोखो नै नायनोसै र' लोगोफोर नै फुजियाबो लाबोदो इनिफ्राय आरो पेकेट मिथाइखौबो लाबोदो फिसा लानो थाखाय ओमफ्राय नै दालिमुगबो लाबोदो लोगोसे सुङा पापरबो लाबोदो ओमफ्राय मिक्सारबो जानोसै बिराद जानो लुगैखाना दंखायो मिथाइ बिराद मोजां मिक्स खालामना होबाय नै बोराया आंना हनै फिसालाया मिथाइखौनो सख'जोबना लाबाय बिराद मोजां लगायना होबाय आरो इयाव बानलुफोर हाफ्लेना होनो मोनांगौमोन पियासफोर बिराद टेस्टि जागौमोन